हेल' लोगोफोर, बाक्सा डिस्ट्रिक्टआव गासिबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। गुड मर्निं आरोना, माने फुं सम नालाय। थ' लोगोफोर, माने दिनै ब्लगखौ माने न'आवनो बानायबाय आरोना आङो। थ' लोगोफोर, माने दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो। माने आं अमा आदार हैनो नागिरदों आरोना लोगोफोर फुङाव। दिनै नै आदारखौ जोंहा नै बेबायदि खालामो आरोना लोगोफोर, नायलांदो माबोरै। फुरा गुन्दै दं आरोना, ओमफ्राय गुन्दै, अफ्रि, ओमफ्राय ओंखाम आग्लायनाय मानाय बेफोरबायदि गासिबो दंजोबो आरोना। ओमफ्राय मैगं थाइगंफोरबो दं आरोना बेयाव लोगोफोर। बेखौ माने जोंहा संफिनो आरोना। बेखौ माने संबाथाय माने गुन्दैफोराबो माने गुन्दै गोथांसो जायो नालाय गुन्दैया, बे संबाथाय माने मोनबायो, माने बुगासिगोन, मोजां जासिगोन आरोना। ओमफ्राय अमाया जानायाव मोजां जायो आरोना लोगोफोर। बेखायनो माने बिदि खालामो आरोना जोंहा। थ' लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। आं माने अमानो हैनोसै आरोना आदारखौ। लोगोफोर, माने आं आदारखौ सोना लाग्रोनोसै आरोना बाल्थिङाव, ओमफ्राय लांनोसै आरोना आङो आदारखौ। नायलांबाय थादो भिडिअखौ। ओइ रा फाय, अमानो आदार हैनि। लोगोफोर, आं बाल्थिंखौ लांना दोनहैबाय आरोना। बेयाव भिडिअ क्लिपखौ दसे दानथ'दोंमोन नालाय, बैनियाव दोनहैखाबाय आरोना बाल्थिंखौ। लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। अमानो आदार होनायखौ जोंहानि अमाया माबायदि नायदो लोगोफोर, नायना लादो। माने फिसा जाहोगोन आरोना बेखौ अमाखौ। फाय लाबो। र' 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 बुरबक ओइ ओइ। एरखांलायदोलै, बेखौ खोलैगोनसो नामा ब्रा? र' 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 नै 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 नै। देन्था जाखायो लोगोफोर, नै अमाया बेलेगखा जानायाव। गैला, बाल्थिंसेया बुरजा जाजोबनि। नै बरिया आरोना जायगाया, नै साफानो। बेयाव माने गाव थाग्राखिनियाव खिखाया लोगोफोर अमाया, नै बेयावसो खियो थांनानै, बेयावसो खियो आरोना। बेयाव माने इयो एख' खिया, बरियालै अमाया। माने इयो नै इफोराव माने आदार होनो फैनो माने लेथ्रा मोना आरोना लोगोफोर। बिदिबाथाय अमाफोराबो एसे साफाबाथाय आरोना, बुहुद साफा। माने अमाया खिनायफोराबो नैयावसो, माने बेफोराव माने खि मोनसे नुवा आरोना लोगोफोर। बेयावसो थांना खियो, माने गाव थाग्रायाव खिया। माने जोंहा खाया नालाय अमाखौ, खेवना दोनो आरोना। नै ओमफ्राय नै गन्द्रा दंखायो नालाय, खेवना दोनबाय बरियानो। इसिङाव खिखाया माने इयो फुरा बाहेरावसो, नै गाव थायै जायगायावसोखा। जार मानसि फैयो नालाय इयाव माबाखाया इयो, माने बेयावसो नैयावसो खियो आरोना। इयो गैलानो माथो बोरो। नै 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 नै, बेयाव दै लायना फैबावनाय, दै लायना फै। आं हरगोन बाल्थिंखौ, थांग्रो, ओंखारलांग्रो मानसिया बेनो। फुरा थोखाया आदारा, ओरैबायदि जायो माने। जानायनिफ्राय नायानो, जानाय टाइमाव देनजारसो। फुरा साफा, टेनसन गैया। माथ्र' बेखिनिनिफ्रायल' ओरै थांनांला आरोना, ओइजानिफ्रायबो ओरै बारबोनांला बेखिनि खावसेयाव। उफाय गैया लोगोफोर, बेफोरजोंनो जायाबानो जाबाय इयो। मार बुरजा लाबोदों नामा? लाबो। नाय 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 नाय, नो जाजोब फुरा गारनो मोना खिन्थु। नो बाल्थिंखौ लांखादो। माने गन्द्राखौ बिदि बानायदों आरोना जोंहा, जेराव होथेजोबनाय आरोना। फुरा मालाबा मालाबा बाहेरायाव ओंखारनो नागिरो, उखैयो। बेराखौनो ओरै दहाय हाबनायाव थिखोनाय रखम देनजारसो। बैनियाव मासे दं आरोना लोगोफोर, अमाया ओइनो। बेयाव मासे दं, ओरैनो उन्दुना दं आरोना। बे माने बेलेगनि आरोना अमाखौ। ओमफ्राय बिदि लांदां खिना दोनबाथाय बोरैबा जायोलै लोगोफोर, अखा माबा माबिफोराव आरोना। न' दंजोबो आरोना लोगोफोर। मासे दं इयाव उन्दुनानै, इसानि न' न'खरसे लानि जानाय नङा आरोना इयो नैसो। फख्रियानोलाय बिदि अमाखौ बोरै फानो लोगोफोरना? आदारखौ माने फुरा स्लिप जाजोबखागोन आरो इयो। आरो नै इमान मानसि रखम आरोना, माने गावनि जायगायावसो ग्रोब माबा खिग्रा जायगायाव थाखालाय, माने जेनेबा लेथेर फेथेर खिया बेलेगफोरनि अमाया माने जेरावबो खिलाबायो, गाव उन्दुनाय माने खिना लागोन आरोना। बि माने मार साफा खालामोलै। बिदि अमाखौ बोरै फाननो लोगोफोर? फाननो गोनांबा माने दुखु नांलायगोन आरोना। माने बेखौ फाना आरोना अमाखौ। लोगोफोर माने मानसिया अमाफोरखौ माने माबानो रोंबाथाय माने गावबा गावनो गियानखौ लायो आरोना। जुनार बुस्थुबाबो गियानफोरखौ गावबा गाव लायो मानसिया मोजां माबानो दंबाथाय। लोगोफोर बरिया जाखायो आरोना। दा उन्दुनासो होबावगोन दांबाय थाबा आदारखौनो जानाय नङा दा, उन्दुनासो होबावगोन इयो दा। आदार जोबनायावनो खालामनांगोन नामा, मानसि थांफानो नागिरो देनजार गोमोनसो मानसि थांफागोन दानो बाराबा मानसि मार गोमोन ना अमाया थांफागोन दा। नैबे खेबसे बिदाय गेटखौ ओरै उरखोखायो बेलेगसोआ मानसि थांफानो नागिरबाय थायो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर, जाहाथे गोदान गोदान भिडिअ नोंथांमोनसिम सहैयो आरोना लोगोफोर। माने दामानिसो आं माने भिडिअ बानायनो सोलाबदो आरोना, दाबो भिडिअ बारा बानायनो सोलाबाखैमोन आरोना। थ' लोगोफोर बिदिनो गोदान गोदान कन्टेन्ट लाबोबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर। बेखायनो माने साबस्क्राइब खालामना लादो, नोंथांमोननि सापर्टजोंसो माने भिडिअफोरखौ आपल'ड होबाय थानो हागोन, नङा होमबा लोगोफोर? थ' लोगोफोर बाय बाय, थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना।